एभ्रिवान गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेखौ बरायनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदोलाय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसैलाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो सनाफोर संसै आङो मैगं थाइगं रेडि लाजोबबाय खांख्रिखला फ्राय सबाय जल संसै नायलांदोलाय दिनैबो नै संनो रेडि लाबाय लोगोफोर सबाय रुबाय फुदुंबाय आं सबायाव होनो थाखाय सबाय रुनाया जाबाय आंना खारदै होबाय संख्रि होबाय दै गुदुं होनानै गोदौ होफिनसै आं सबाय संबाय दिनैहाय आंहा खांख्रिखला एवबाय एसे सबाया मोनदोंना सबाय जला एसे नाथुर होबाय आलु बाथोनबो बानायबाय एसे खांख्रिखला भाजिया मोनबाय जोंना माइलिया गाजा बेरजोब्बाय दाख्लैनो सोमनानै बोखांनानै दोनदोंमोन आरो गाजा बेरजोब्बाय आरामनो फुनो मोजां जाथारसिगोन फोबाथाय ओंखाम जाखांनानै माइरं जावनो नागिरबाय एसे जावनोसै जावनो नागिरदों आङो हेरे लांनानै जावनोसै बेबो माइरं गोजा जावना दोनसै बेयाव दा रेडि खालामनानै जावनोसै एबार दा माइरंखौ जावखांबाय लोगोफोर जायगाखौ फोसाबनोसै एंखुरा माइरङा बेखिनियानो बाल्थिंनिल' जावबाय फिसालाखौबो लायनांसिगौ स्कुलाव दाना थाब थाब गसै नालाय 11:30
दोनथ'नोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन